खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइकखौबो साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय जलेन दैमारि आरो 28 गसाइगाव बियाबनिफ्राय जिरन बसुमतारिखौ फोसावबाय। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिथांमोनखौ नो थिखित होबाय। मिरु मुंख्लं नखर आफादनि आफादगिरि रिंखां बसुमतारिनि खौरां मेल खालामदों। बिथाङा 58 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनि गोदानै सायख'जानाय बिजाथिनि जलेन दैमारि बिथांखौ तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा रंजा खुसियै बरायदों। इउपिपिएल राजखान्थि हान्जाया खौरां मेलनि गेजेरजों बिजाथि फोसावबाय। इउपिपिएल हान्जाया मोननै जायगायाव बिजाथि फोसावनानै होबाय। मैया सानजारि नोगोरा सिमोनसापुरियाव थानाय आहम बोराइ बाथौनि इंराजि फरायसालि बौद्ध इडुकेसन फन्ड खेलनि बानजायनायाव मैया केरेक्टर काउन्सिल खुंदों। साननैनि हाबाफारि लानानै चिरां जिल्ला बिजिनि सिङाव थानाय बिजिनि सोलोंसालिमायाव बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 60थि बोसोरसालि जथुम्मा खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों। उदालगुरि जिल्ला बिसिएए आफादआ मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता दख'रानि सिङाव थानाय रौता सारिआलिनि बिआइसिसिनि लांगोनायाव गाजा गोमजायै बिसिएए आफादआबो रुंसारि प्रफुल्ल दैमारि आरो जयन्त कुमार ब्रह्म बिथांमोननि मुङाव फावगिरि देंखोगिरि दामगिरि लोगो हमनाय हाबाफारि लानाय जादों। सिक्किमनि गिबि मन्थ्रि पिएस तामाङआ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों दि पेकेट खालामनाय मिनारेल दै बथलखौ फैगौ 2022 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय सिक्किमाव बन्द खालामनाय जागोन होननानै फोसावबाय। उदालगुरि जिल्ला बिसिएए आफादआ मैया रुंसारि प्रफुल्लराम दैमारि आरो जयन्त ब्रह्मनि मुङाव रौता बिआइसिसि अडिट'रियाम हलआव बर' आर्टिस्ट लोगो हमनाय हाबाफारि खुंनाय जादों।